हलिया जाहैबाय मोनसे गाबनि फोरबो फेस्टिभेल अफ कालार्स जोङो बेखौनो बुंनांगोन जे जोङो मानसि हिसाबै जोङो रंजानो मोजां मोनो अनलायनो जों मोजां मोनो खौसे थानो जों मोजां मोनो मानसिया माब्ला रंजायो जेब्ला जों देरहासार जायो अब्ला जों रंजायो मानसिया जेब्ला गावनि सुथुरखौ फोजोबस्रांनो हायो अब्ला जों रंजायो जेब्ला जोङो गावनि आगथि आगदा उन सिगां जेसेबांनाखि ट्राबल्स दं जेसेबांनाखि चेलेन्जेस दं जेसेबांनाखि खैफोदफोर दङ बेफोरखौ जेब्ला जोङो मेनेज खालामगोन जों कन्ट्रल खालामगोन अब्ला जों रंजानो हागोन नैबे हलि बे गाबनि बे फोरबोआ जोंनि मानसि माहारिनि जिउजों गोबां गोथौ सोमोन्दो दङ जोंनि गावजों गाव रं फुनलायो गुबुन गुबुन गाबनि जोङो फुनलायो बेयो मोनसे मोमेन्टारि मैया जों दिनैजोंल' बे सोलिबाय गाबोन बे सोलिला नाथाय जोंनि बे जिउआ सानफ्रोमबोनि जिउआ मोनसे रंजानायनि जिउ आरो बे जिउआव जोङो थ्रुआउट द लाइफ बे फेस्टिभेल अफ कालार्स बेखौ जोङो सेलेब्रेट खालामनांगौ बे नङा जे जेब्लानाखि हलि जागोन फागुवा जागोन बे समावल' जों रंजानांगौ बेल' नङा थ्रुआउट द लाइफ जोंनि सुथुरखौ जोङो कन्ट्रल खालामनानै जों फेजेननानै जों रंजानो जों रोंनांगोन आरो जोङो बेखौनो बुजिनांगोन जे जोंनि बे जिउआ गोबां गाबजों बुंफबनाय जोंनि बे जिउआवबो गोबां गाब दङ गोसोम गुफुर गोजा गोथां गोबां रोखोमनि गाब आरो बेजों जोङो बेखौनो बुजिनांगोन जे जोंनि जिउआव सुथुरबो दङ जेंनाबो दङ गोबां ट्राबल्सफोर दङ दा बेफोरखौ जोङो अर्गेनाइज खालामनानै जोङो मेनेज खालामनो जों रोंनांगोन अब्लानो जों रंजानो हागोन आङो बेखौनो बुंगोन जे जोङो रं फुनलायनानै जाहाथे बे रं फुननाया जोंनि खहा जाया बेखौ जों बयबो गोसो होनांगोन जोंनि रंजानाया जाहाथे जोंनि गेजेराव नांलाय खमलाय लाबोआ बेखौनो आङो खावलायदों आरो नैबे फेस्टिभेल्स अफ कालार्स बियो हाजार हाजार बोसोरनिफ्राय जोंनि मानसि समाजाव सोलिबोनाय मोनसे उत्सव मोनसे फोरबो आरो बे फोरबोखौ जोङो बयबो मानिनांगौ आरो गाव गावबागाव धोरोमनि आदर्शजों बे फेस्टिभेलखौ बयबो मानियो आंनि खावलायनाया बेल' जोंनि बे फेस्टिभेल अफ कालार्सनि गेजेरजों जोंनि गेजेराव अनलायनाया जाहाथे थाबाय थायो मान होलायनाया जाहाथे थाबाय थायो बेखौनो आङो खावलायदों गोजोन्थों আজি ৰঙৰ উৎসৱ যেটো আমি ফাগুৱা বুলি কোৱা হয় গোটেই ভাৰতবৰ্ষতে আমি উদযাপন কৰি আহিছোঁ বা আজিৰ দিনত আমি সকলোৱে নিজৰ ভাতৃত্ববোধ বজাই ৰখাৰ কাৰণে আন্তৰিক শুভেচ্ছা কাৰোবাৰ যুগৰ যদি মলমালিন্য আছিলে এই গোটেইখিনিসমূহ আমি আজিৰ দিনত গোটেইখিনি গুচাই বিভিন্ন ৰঙৰ লগত ৰঙীন হৈ যায় আমি জীৱনৰ নতুনত্ব গঢ়ি লোৱাৰ কাৰণে যেনেকৈ গছৰ ডাল পাত নতুনকৈ ওলাইছে ঠিক তেনেকেই আমাৰ এই ৰঙৰ উৎসৱৰ জৰিয়তে আমি বিভিন্ন ধৰণৰ বেয়া ভাৱ মনোমালিন্য থকা ভাৱবিলাক আমি আজিৰ দিনত আমি বিনাশ কৰিম আৰু ভাতৃত্ববোধ জগাই ৰখাৰ কাৰণে এক উৎসৱ আৰু এই উৎসৱত সদৌ কোকৰাঝাৰ জিলাত আমাৰ সীমান্ত চেতনা মঞ্চ পূৰ্বোত্তৰ কোকৰাঝাৰ নগৰৰ উদ্যোগত যেটো আমি উদযাপন কৰিছোঁ খুব সঁহাৰি পাইছোঁ আমি আৰু তেনেকৈ যদি সঁহাৰি পাই আগন্তুক সময়ত তাকে কামনা কৰিছোঁ কোকৰাঝাৰ বাকী ৰাইজলৈ লগতে আমাৰ বিটিয়াৰ বাকী ৰাইজলৈ সমগ্ৰ ভাৰতবৰ্ষৰ আমাৰ সন্মানীয় ৰাইজলৈ মই নিজৰ আন্তৰিক শুভেচ্ছা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ মই মেছেজ দিব বিচাৰিছোঁ যে ভাৰতবৰ্ষত যাতে বিভিন্ন দেশৰ লগত ভাতৃত্ববোধ আৰু বিভিন্ন সমাজৰ আমাৰ জাতি ভেদ ধৰ্ম বিবেক নকৰাকৈ আমি সমাজটো যাতে এটা এনাজৰী বান্ধোনেৰে বান্ধ খাই আমি শান্তি সম্প্ৰীতি বজাই ৰাখিবলৈ মই সকলো জাতি জনগোষ্ঠীক মই আজিৰ এই হলিৰ উৎসৱৰ জৰিয়তে মই আহ্বান কৰিম 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो
Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसेम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।